दिनै आरो गारिजों लोगोसे मोनसे बुस्थुबो थांबावनो हागौ। बांद्राय जाबावबाय एसे गाज्रि नामा? फैसाया डुब्लिकेट नङा दा? अरिजिनेल जाबाय। दे आरामसे 100 गाखोखायोरा दाबो। क्लाच प्लेट थाङो, प्रेसार प्लेट थाङो, गियार बक्सनि माबा माबि हेन्टेन बिदिना। स' आसरित आरोना 2008 निफ्राय दिनैसिम 2025 कय बोसोर जाखो? गुड मर्निं फ्रम माय स्वीट होम। गोबायदेरा गोबायदेरा मालाय मा जानो, गावनि न'आ न' जायो आरोना। ओरैबायदि मोजां उन्दुनो ओंखारो गावनि न'आव उन्दुयोबा। जोंथ' बायहेरायाव खारगिरि नालाय दा 2-3 बोसोर जाबाय आरोना न'आवनो दंथ'यो, रेस्ट लादों। आं सेकेन्ड चेनेलनि ब्लगाव बुंदोंमोन नोंथांमोनखौ 11 थारिखआव थांनांगौ होननानै मोनसे ड्राइभिं खामानियावहाय। स' मोजांमोन शिलंआव, बार कल फैगासिनो लोगोफोरनिफ्रायबो। ओमफ्राय दिनै 11 थारिख नै 11 मे थ' आं थांनो हायासै, केन्सेल खालामनांबाय। लोगोफ्राबो गाज्रि मोनबाय नोंदां। आं थांनो हायैनि मेन रिजोना बेनो जादों आंना बे न'आ कमप्लिट जायाखै, ओमफ्राय प्लास जोंना बाथौ धोरोम नालाय सालामि जायाखै। ओमफ्राय जोंना मादार फादार मोनहा बाव थाया, दस्रायाव थायो। ओमफ्राय दा बेहाय रावबो गैया न'आवहाय। स' बिनि थाखायनो बे न' कमप्लिट जायैनि थाखाय नै बे माने थिं गोजौआव दोनो दंबावो, ओमफ्राय खिरखि बायदिसिना। बे न' कमप्लिट जाबासो सालामिखौ फुजाखौ होनो हागोन आरो। दा मिस्ट्रिफ्रानो सानसे फैयो साननै फैया, ओमफ्राय बिदिनो सप्तानै गाहाम गेप थाबाय। दाख्लै बैसागुनि सिगांनो हानांगौमोन, बे नङा हायाखै। दा बिनि थाखायनो लेट जाबाय। ओमफ्राय आं ओंखारनोबो मोनासै बायहेरायावहाय। दा आंथ' जायगा मोननाय नंला इयावहाय। गारिया मोजांथारमोन, भल्भ' इन्जिन आइसार अट'मेटिकमोन। स' इन्ट्रेस्ट नांगौमोन आरोना सलायनो। स' आसामाव बिराद खम बिदि गारिया, माइनिं गारि बियो। स्टार सिमेन्ट माइनिंआव खारगौमोन आरो ब्लास्टिंआवहाय शिलंआव। स' पेमेन्टआबो मोजांमोन, 25 मोन नामाथाय, 25 मोनदां, 25 मोन। ओमफ्राय दा गुवाहाटियावबो कन्टेक्ट जागासिनो, अरुणाचलावबो जादों। लोगोफोर अरुणाचलनिफ्राय नायदोंबा थांगोन र'। दिनैनि ब्लगा बेनो, गारिखौ फाननांगौ जालायबाय। स' बिदिबा स्टार्ट खालामसै दिनैनि ब्लगखौ। स' वेलकाम बेक टु द एनि ब्लग। नै बेखौ फाननोसैलाय। आंनाव बिनि सिगां आरोना, बिनि सिगां फार्स्ट गारि आंनाव मा दंमोन, एल्ट' दंमोन। एल्ट' फार्स्टआव लादोंमोन आं प्राइभेट कारखौ। ओमफ्राय बिनि सिगांथ' आं पिकआप ट्राक लादोंमोन एल्ट'। ओमफ्राय बिनि उनाव एल्ट' लादों, एल्ट'खौ फानलायबाय। आरो बिनि उनाव अमनिभेन लादों। अमनिभेन लानानै एसे दिन सलायनानै, एसे दिन माने बोसोरनै बायदि सलायदों। बिराद मोजांमोन। ओमफ्राय सेंग्राफ्रा दाबो गोसोखांबाय थायो बे अमनिखौ, माने गें बायदि बेरायमोन आरोना। बिराद मोजां मोनोमोन सेंग्राफोरा। ओमफ्राय दासिमबो गोसोखांबाय थायो, मिस खालामो आरोना बे अमनिखौ। बङाइगाव टाउनावहाय फानहरदों, स्कुलाव दाबो खारो नामा सम सम लोगो मोनो। बिराद मोजां डिजाइनबो खालामदोंमोन आं, स्टिकार लगायजोबदोंमोन। स' बिराद मिस खालामो आरोना सेंग्राफ्रा, माने गें बायदि बुरजा गाखोजायोमोन नालाय। दा बेखौ फानखांनानै आरो मोनसे वेगनार लादों आं, 2006 मडेल, पुराना मडेल। ओमफ्राय 2006 मडेल लानायनि उनाव 3-4 माससो सलायनानै आरो बेखौ फानफिनदों आं। फाननानै आरो गंसे वेगनार लाफिनबावदों, 2014 मडेलमोन बे, 2014। बेखौबो सेंग्राफ्राबो मिस खालामो, बेबो मोजांमोन नालाय। बेखौबो बोसोरनै सलायनानै फाननांबाय। ओमफ्राय दा 2006नि आंनि वेगनारखौ जि मानसिया बायनानै लांदोंमोन ना, बे गारिखौ दिनै बेनो बायनानै लांगोन। लांनो फैगोन दिनै सानडे। ओमफ्राय बिथांमोना गिर्जा दं नामानो, दा बेलासियाव लांगोन आरोना। स' बेखायनो आं एसे बेबायदि मा होनो, बेबायदि ब्लगावबो सोनाय जाया। सिगांनि जाखिनि गारि फानदों मादों बेफोरो गासिबो आंनि माबायाव दंजोबो आरो, ड्राइभआवहाय। ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम बेखौ ब्लग खालामनानै लाखिनि, मेम'रिसनि थाखाय। माने इयुनाव नायनोथ' हागोन ना आंनाव बिदि गारि दंमोन होननानै। दिनै लास्ट ड्राइभ टेस्ट खालामनि नोंथांमोनखौबो लानानै। दा बिथांमोना गिर्जा जोब्बा गबा लांफैगोन आरोना। दाथ' नै टाइमा 7:02 जाबाय, 2-3थासोआव लांफैगोन खोमा। स' बेबो जेबो जायाखैमोन, टायारफ्रा नै मोजाङैनो दं। ओमफ्राय गोदोनि गारि ना, जेनेबा 2000
ओरै 8 9 7 बेफोरनि गारिया ना बिल्ड क्वालिटिया दामि जाखायो नै दानि गारियाथ' फाइबार गोजा प्लास्टिक गोजा जायो माने एकदम मोजां आरो क्वालिटिफोरा सिगांनिया ओमफ्राय नैबेनिमोन गुवाहाटी नाम्बार आं बेखौ माबानिफ्राय लाबोदोंमोन आरो गलपारानिफ्राय लाबोदोंमोन आरो ना गलपारानिफ्राय लाबोदोंमोन 85 मोन आरो 85 ओमफ्राय दा मा होनो खम खालामनानै मानानै 75 आव मोनबोदोंमोन ओमफ्राय आं माखासे बिराद बुरजा बानायबाय माने सिल इन्जिन दासिमबो जेबो जायाखै ओमफ्राय र' आं नोंसिनि इन्टेरियर सिङाव देखायनि मोजाङै दंजोबो आरो ना माने पार्सनेल बाहायग्रामोन नालाय दा नैबे लाइटआल' जोङा बिनि थाखाय आं नाइटआव मा होनो ब्लगिंफोर बानायबाबो डिस्टार्ब जाबाय थायोमोन स' इन्जिनाबो सिलखा इन्जिनखौ खिथानि आं नोंथांमोननो माबायावहाय 2006 नि वेगनारखौ फानहरनायावहाय बे बेट्रिया बेमोन आरो बे वेगनारनि स' दा बे मालिकानो लांफैनोसै नालाय आं बे बेट्रिखौ हरफिनसै आं बाव गोदान बेट्रि लागायदोंमोन बे गोदानखौ हरला स' सिल इन्जिन नै दासिमबो इन्जिन खुलियाखै क्लाच प्लेट प्रेसार प्लेट गासिबो बेनो जोब 2008 निफ्राय दिनैसिमाव आरो होमबा बेबायदि जोरनानै माथो नांबावगौ ना मालायफ्रा दानि गारिफोराथ' मा गैयाबाबो नोङो बोसोरसे सालायबाथाय क्लाच प्लेट थाङो प्रेसार प्लेट थाङो गियार बक्सनो माबा माबि हेन्टेन बिदिना स' आसरित आरोना 2008 निफ्राय दिनैसिम 2025 खय बोसोर जाखो दासिमबो इन्जिन दाङाखै मबिलफ्रानो थिगानो दंजोबो एकदम दैस्लुंफोर बिराद सारफ्रावो आरोना सिंनिफ्राय बै खबारा गैया नालाय सिङाव बिराद लेथ्रा जायो इन्जिना थाब थाब साफा खालामनांगौ लास्ट ड्राइभ मेम'रिसनि थाखाय गोसोखांबा बे भिडिअखौ नायनोसै नैसिम किल'मिटार खारबाय नै दिनैसिम 1,80,145 टटेल किल'मिटार आरो बेना दासो सिखारथारदों आरोना आं ओमफ्राय डाइरेक्ट ब्लग स्टार्ट खालामबाय ड्रेसफोराबो नै गामसायैनो दङ माथो गामिनि मानसि नालाय ना जाम्बा मानसि स्टेन्डार्ड मालायफोर बायदि लेभेल देखायना भिडिअ बानाया जानांगौ बेखौनो शेयार खालामो आंनि लाइफआव जादों खेबसेनो वान स्टार्ट ओमफ्राय एसे साउन्ड फैदों आरोना बे मा होनो एसिनि बियारिंआ गाज्रि जानानै दं माने एसिखौ होयोबा साउन्डआ खम जायो नैलाय साउन्ड गैला दा एंनाया ओमफ्राय एसि बन्द खालामबाथाय गाबसिनो नै एसि बियारिं एसे बानायनांगौ आरोना बे मोनसेल' प्रब्लेमा ओमफ्राय सकेटफोरा एसे जोंनिथिंथ' लामाया हाजार बानायबाबो फारसेथिं बानायबा फारसेथिं गाज्रि जायो आरोना दा ओरै जालायबाय नै जोंनि दादगिरि बे साइडजोंहाय ओमफ्राय खोलाहा गाज्रि जालायबाय स' सकेटफ्रा जोरा आरोना जोंनिथिं माने थाब थाब माबा जायो बुसिंफोरा राबार थायोना रग गाबजोबो गारिया जोंनि साइडनिया लामाफ्रा नुवाखै नैबे आं दा फैनाय लामाया दिउस्रि होननायजों ओंखारहैयो बोसोरसै जा खेबसे लामा जादों बेनिफ्राय गैखाया आरोना बानायाखै नैबेहाय मोजां जालायबाय ससेया सान्थिफुरसिम बानायगोदान बेबोथ' जोरखानाय नङा जाबायदि लड गारि खारोना बेफोरबायदि लामाया माने सलियालै जोंनिजों दिनै लास्ट ड्राइभ बे गारिजों 11 तारिख मेयावहाय फानहरनोसै लास्ट ड्राइभ खालामबाय हिउन्डाइ गारिफोरा ना हिउन्डाइ गारिफोरा बे हिउन्डाइ नालाय सेन्ट्र' हिउन्डाइ दाथ' बन्द जाबाय बे कम्पानिया हिउन्डाइफोरावहाय माने पार्ट्सफोरा बिराद दाम आरोना ओमफ्राय जै खेबसे लागायबाय डुप्लिकेट मोनखाया बांसिनानो हिउन्डाइनि पार्ट्सफोरखौ जै खेबसे लागायबायना फार्स्टखौ ओमफ्राय नोंहा गोबाव लास्टिं आरो एसे लं टाइम जेनेबा सुजुकिफोरनि बायदि थाब गाज्रि जानाय मानाय बिदि थाया माने हिउन्डाइनिया ओमफ्राय पार्ट्सआबो डाबलखा दामा सुजुकिफोरनिफ्राय जेन'बा मोनसे बियारिं लागायनो थाङोबा बेनि बियारिंआ बे गारिनि साखा बियारिंआ ना 5,000 गोलैयो ओमफ्राय सुजुकिफोरनि वेगनारफोरनिया मा गोलैयो थांथारबाबो 1200-800 बिदि गोलैयो आरो ओमफ्राय बेयो बोसोरबा 6 बोसोर आरामसे जोरबाय बियो ओमफ्राय बै बोसोरनै बोसोरथामजों माने चान्स थायो आरो गाज्रि जानो
स' नोंनि सलायनायजोंसो खोथा जाहैबाय माने इउज खालामनायजों स' दाबो स्मुथलि सलियो बिराद साउन्डफ्रा नायलाय बै बियारिंखौ बानायबानो जेबो साउन्ड खोनाया आरोना बायहेरायाव नै माने बिराद स्मुथ साउन्ड आरोना दासिमबो स्मुथखा साउन्डआ जेबो माने गरगर गाबा बे मोनसेल' बियारिंनि थाखाय एसि बियारिंनि थाखाय माने साउन्ड जादों आरो गारिया थावबो गैया बारा सालायला बैनिफ्राय गिदिंसै आरामसे 100 गाखोखायोरा दाबो 100 गाखोनो बारा टाइम नाङा आरामसे 120आथ' आरामसे थाङो नेसनेलावबा हायो ओमफ्राय बेवहाय एसे रिस्कि जायोना मोसौ मोसा बायदिसिना अभार स्पिडबो सलायनो नाङा गामियाव माने माला बबेनिफ्राय मोसौ बारस'गोन बा बोरमा बारस'गोन खुनु फात्ता मोना आरोना औ दाथ' नै गोलोम बोथोर जाबाय दैज्लां बिदि दंफां सायायाव थानानै माला बोरमाया बिलाइ गांसे गोलैबाथाय बारस'बोयो कन्ट्रल खालामनो हाया जायो आरोना दिनै आरो गारिजों लोगोसे मोनसे बुस्थुबो थांबावनो हागौ माने मैयाहाय खोथा बाथ्रा जादोंमोन मोनायाव गुवाहाटीनिफ्राय फैगोन आरोना केमेरा लांनो सेकेन्ड हेन्ड श'रुमनिफ्राय स' दा फैगोन ना फैया आंबो फिक्स बुंनो हाया गोजाननि बाथ्रा दा वाट्सएपआवलाय रायलायदोंमोन कमफ्रम थांगोन होननानै मारै जायो नायनोसै गारिबो थांगोन केमेराबो थांगोन बिराद गोसोआ बोरैबा मोनबाय माने गावनि बुस्थुखौ बिराद अननो ओंखारोना ओमफ्राय उफाय गैयैयाव फाननांगौ जायो आंथ' फाननो साना बुस्थुफोरखौ नाथाय उफाय गैयैयाव मोनसे अपसन दिरुननांगौ जायो स' बेनि थाखायनो उफाय गैया माथो खालामबावनो लाबाय गारिखौ 70,000निनो मोनबाय बांद्राय जाबावबायसो गाज्रि नामा फैसाया दुब्लायगोन नङा दा दे आंनि मेट नङा नैबे आरो लाबाय आवगोलहाय फाननायखौबो बेनो लादोंमोन ना आरो बेनो लाबोबाय दानिखौबो